खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बाक्सायाव अर खामनाय जाथायखौ नायबिजिरनो गिबि मन्थ्रिया बिथोन गुवाहाटीयाव कर'ना भाइरासआ कमिउनिटि स्प्रेड जानायनि सन्देह इलेक्ट्रिसिटि एमेन्डमेन्ट बिल 2020 लाबोनो मिरुआ थामथिम 15 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे बिश्वनाथआव सानै एरेस्ट बाक्सायाव अर खामनायजों खहा जानायफोरनो खहा सुफुंनाय होगोन बुंदों चन्द्रमोहन पाटवारी 18 जुननिफ्राय स्किमाव फ्रि क्वारेन्टाइन थानाय नङा NIRF आव IIT गुवाहाटीआ 9थि जायगा लानो हादों दानिया आबुं रादाब तिनसुकिया जिल्लानि बाक्सायाव थांनाय मंगलबारखालि गिख्रंथाव अर नांनाय जाथायखौ नायबिजिरनो बिथोन होबाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला सोरखारि सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सायाव अर नांनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय रायजो सोरखारनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि मनिन्दर सिंहनो गिबि मन्थ्रिया बिबान होबाय बेजों लोगोसेनो बाक्सा जाथायनि सायाव नायबिजिरना 15 साननि गेजेरावनो रिपर्ट होनो थाखायबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों होननानै मिथिनो हादों मख'नो गोनांदि बे जाथायाव अइल कम्पानिनि सानै मावफारियाफोरा जिउ खोमानायजों लोगोसे ओनसोलनि 12,000निबो बांसिन सोद्रोमाफोरा भुगिनांबाय आरो हालाय-हाफाय जानांबाय आसामावबो कर'ना भाइरासआ गिख्रंथाव महर लागासिनो दङ बे समावनो गुवाहाटी नोगोरमायाव कर'ना भाइरास कमिउनिटि स्प्रेड एबा समाजारि बारदेरनाया जानो हासिगौ होननानै सन्देह खालामदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि थांनाय सानथामनि गेजेराव गुवाहाटीयाव सा 13 सुबुङा गोदानै कर'ना पजिटिभ मोननायनि उनावनो बे सन्देहआ फैदों मानो होनोब्ला बै सा 13 कर'ना बेरामिफोरा जेरावबो थांनायनि ट्रेभेल हिस्ट्रि गैया बबेखानि बे साननैसो समा आसामनि थाखाय जोबोरैनो खैफोद गोनां होननानै हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरोबाव मोनसे गोदान आयेन लाबोनो थांगासिनो मिरु सोरखारा जोबोर थाबैनो इलेक्ट्रिसिटि एमेन्डमेन्ट बिल 2020 खौ सदनाव लाबोनो मिरु सोरखारा थाम-थिम खालामदों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बिलआ गोदान आयेन जायोब्ला मोब्लिब बिफाननि सायाव मोनथायानो गोमागोन रायजो सोरखारा बे आयेना गनायथि जामारोब्ला मोब्लिब बिफाननि गासैबो गोहोआ मिरु सोरखारनि आखायावसो थांजोबगोन बे बिथिङाव मिरु सोरखारानो मोब्लिब दिहुननाय जगायनाय मासुल लानाय बायदि गासैबो बिथांखिखौ लानो हागोन ओरैहाय मोब्लिब बिफाना मिरुनि आखायाव थाङोब्ला सरासनस्रा रायजोफोरा मोनगासिनो थानाय माखासे खाबुफोरा गोमाजोबनोबो हागौ आरो मोब्लिब मासुलनि बिजोंजों लोगोसे माखासे जेंनाफोरा बांसिननो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों बबेखानि मोब्लिब बिफानखौबो प्राइभेट कम्पानिनो फाननायनि थांखियै मिरु सोरखारा बेबादि नोगोरारिफोरनि हेंथा आयेनखौ लाबोनानै नागिरदों होननानैबो गोबाङानो अजद होदों बिश्वनाथ जिल्लानि सुथियाव 15 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हादों मिथिनो मोननाय बायदिब्ला AS07M8922 नम्बरनि गंसे I-20 कारजों 15 लाख रांनि ड्राग्सखौ नगावनिफ्राय लखिमपुराव लांगासिनो थानाय समावनो पुलिसआ ड्राग्स फालांगिरिफोरखौ सुथियाव हमदों हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ लखिमपुर जिल्ला लालुगनि जितेन बिश्वास आरो सन्जय भट्टाचार्य होननानै पुलिसआ सिनायथि होदों पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि रिपर्टखौ बिथा खालामनानै सुथिया पुलिसआ थांनाय हराव सिग्रोमना आरो गिबियाव बिसोरनिफ्राय सिरिन्ज आरो मोनसे कन्टेनार हेर'इनखौ मोननो हायो बेनि उनाव बिसोरनि गारिखौ मोजाङै सिग्रोमनायाव गारि दरजानि फाइबार सिङाव दोनखुमानाय मोन 15 कन्टेनार हेर'इनखौ पुलिसआ मोननो हायो बबेखानि बोखांनो हानाय हेर'इननि लिरथाया 150 ग्राम आरो बेनि बाजारनि बेसेना खमैबो 15 लाख रां जागोन होननानैबो पुलिसआ सुलुङाव मिथिहोयो मिथिहोनाय बायदिब्ला जितेन बिश्वासखौ थांनाय 2015 मायथाइयावबो 85 ग्राम हेर'इन आरो गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे पुलिसआ हमनो हादोंमोन तिनसुकिया जिल्लानि बाक्सायाव गेस बिफ्रुनानै गिख्रंथाव अर नांनाय जाथायजों खहा जाजानाय ओनसोलनि रायजोफोरनो सोरखारा खहा सुफुंनाय होगोन बाक्सानि गुबुन गुबुन रैखाथि बादायाव थांनानै आसामनि दारिमिन आरो फालांगि बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीया बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मख'नो गोनांदि बाक्सायाव गेस बिफ्रुनानै अर खामनाय जाथायाव ओनसोलनि माखासे नखरफोरा भुगिनांदों आरो गोबांसायानो गाव गावनि न' बां बारि बागान धोन सम्पतिफोरखौ खोमानानै लानांबाय मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बाक्सायाव गिख्रंथाव अर खामनायाव ओनसोलनि 12,000निबो बांसिन सुबुंफोरा भुगिनांदों गुबुन गुबुन मोन 12 रैखाथि बादाफोराव थाहैनो गोनां जादों बे जाथायाव भुगिनांनाय आरो खहा जाजानायफोरनो सोरखारा खहा सुफुंनाय होगोन बबेखानि बाक्सानि जाथाय आरो भुगिनांनायफोरनो खहा सुफुंनाय होनायनि बागै
अइल इन्डियानि अफिसारफोर ONGC आरो जिल्ला खुंथायजोंबो सावरायबाय होननानै मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। जिदाइन जुननिफ्राय सिक्किमाव गुबुन जायगानिफ्राय गिदिंना फैफिननाय सुबुंफोरनि थाखाय फ्रि क्वारेन्टाइननि खाबु थानाय नङा होननानै सिक्किमनि मावख'आरि सुलुङाव बुंदों। सिक्किमाव गुबुन गुबुन जायगायाव थाहैनायफोरा गिदिंना थांफिननो थाखाय सा 1,831 सुबुङा रेजिस्टार खालामदों। बिसोरनि गेजेराव सा 6,332 सुबुङा सिक्किमाव हाबफिनबाय। सिक्किम सोरखारा फोसावनानै होदों दि जिदाइन जुननिफ्राय सिलिगुरिनिफ्राय रांप' आरो मेनलि चेक पस्टसिम बास होगोन आरो क्वारेन्टाइनआव दैथायनाय जागोन, नाथाय फ्रि क्वारेन्टाइनआव दोननाय नङा। देग्लायनि नेशनेल इनस्टिट्युट रेंकिं फ्रेमवर्क NIRF नि फारिलाइयाव IIT गुवाहाटीआ 9थि जायगा लानो हादों। बिस्तिबारखालि भारतनि सुबुं जौगाखां बिफाननि मन्थ्रि रमेश पोखरियालआ फोसावनानै होनाय AIRF आव इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि माद्रासआ सेथि, इन्डियान इन्स्टिट्युट अफ साइन्स बांगालुरुआ नैथि आरो इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि दिल्लीआ थामथि जायगा लानो हादों। मख'थाव दि NIRF 2020 नि फारिलाइयाव गं 100 साइन्स आरो टेक्न'लजि इनस्टिट्युसनफोरनि गेजेराव IIT माद्रासआ 83.88 पइन्टजों सेथि जायगा लानो हायो आरो गुवाहाटीआ 65.47 पइन्टजों 9थि जायगा लानो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।